everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोबाय सनाफोर मोजां मोनोबा दिनैहाय भिडिअखौ जोबजासे नायदो आं दा नै खेलासो नायनो थांनो नागिरदों गामियाव फांसन जादों फांसन फिसानो नै बिमा फिसा साथामजों फांसन नायनोसै जोंहा खेलासो जाग्रोगोन दा फुङाव गथ'फोरनि खारनाय बारनाय होग्रोगोन बेखौ नायग्रोनोसै नायनो ओंखारबाय नै जों दा न'निफ्राय ओंखारबाय लामायाव आब'मोनखौबो लोगो मोनबाय आब'मोनबो खेला गेलेनाय नायनोसै जोंहा गामिनि मानियाव होगोन खोमा नोंना नैखौ ओरैनो लाखिदों फैसा लायासै नोंहा ओरैनो मोननायसोबा फाङा सिंगानि लाखिदों थगायना लाखिबाय रायलायफानानै नै जों दा खेलासालियाव मोनफैबाय फांसनसालियाव मुंख्लं खाम्फा मुंख्लंफोरनि खाम्फा बेखेवखांबाय नै एबार बुरैफोरखौ मान बावसिगोन मान बावखांनानै गिदिर गिदिरफोरखौ सनमान लाबाय बयबो फंनैसो बुंनाय जोंहा फंबाय बिथाङा सिंगार जोंना माख्रा फिसा नागिरबाय जोंहा सनमान लालायखांजोबनानै नै सा लोंखांनानै बुरै बुरैनो एसे मोसानानै दिन्थिनांसिगोन बुरै बुरैफोरखौ मान बावनो थाखाय लेंहरदोंमोन नालाय बिसोरनो एसे मोसानानै दिन्थिनांसिगोन जों मोसानानै दिन्थिसिगोन एबार सिख्लाफोरनि खारनाय बिदि जानाय नङा आरो फासयनो मोना हिन्जावफोरनि दिरुं बोनाय साहाना देरहाबाय लथा रुजुनाय खेला खेलाखौ जागायबाय नाय साफ्रोमबो मेगनखौ नाय मोजाङै नाय जोंना आब'आ लथा रुजुनायाव देरहाबाय नोंना गोलैखाया आब' ए आब'ना मोसानायावबो थायोनो लथा रुजुनबा सालायनानै रुजुनबाबो गोग्लैयानो मालाय थांसै जोंहा दा फैफिनसै मोसानो न'आव थांथ'नोसै जोंहा दसे थांथ'नोसै लोगोफोर ओंखाम जानो न'आव ओमफ्राय दा मोसानो फैफिनसै एसे लोगोफोर फांसनाव थांनो ओंखारफिनबाय फांसनाव एसे मोसाहैनोसै गामिनि बुरै बुरै मोसानायजों बुरै बुरै पार्टि मोसानादों एसे मोसानोसै बैसागोनि बेखेवनायावनो फार्स्टआवनो मोसासिगोन जोंहा इसोरनाव आर'ज गाबनानै दिनैनि बे आङो लांगोना बेखेवनायखौ बेखेवबाय होननानै रायजो राजानो खोन्थानाय जाबाय गोजोन्थों फांसननिफ्राय फैबाय जोंहा सनाफोर दसे रेस्ट लाथ'नोसै फांसनाव एसे मोसाना फैबाय गामिनि बैसागु फांसनाव बाय बाय सनाफोर भिडिअ दोनथ'नोसै